खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजनि फरायसाफोरा खाम सिफुं जथा लानानै सोमावसारदों। क'क्राझार सहराव थानाय मिउजिक आरो फाइन आर्ट फरायसालिमाखौ थांनाय 29 मे अक्ट'निफ्राय फोरोंगिरि गथुमा थुंगेनाय गैयै समसिम थाखो बयकट आरो बन्द खालामनायनि थाखाय फरायसालिमानि फरायसाफोरा दिनै सोमावसारनायाव बारसोमनो गोनां जाबाय। मिउजिक आरो फाइन आर्ट फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बानजायनायाव 31 मे अक्ट'निफ्राय फरायसालिमानि लांगोनायाव दिन्थिफुंनाय सोमावसारनाया 6 सान बारलांब्लाबो फरायसालिमा सामलायगिरि आरो गोरायुं लारलि ब्रह्मआ फरायसालिमायाव नुजाथियै जेंनाखौ लानानै नुजाथियै आरो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो थाबैनो फरायसालिमानि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय आसाम सरकार आरो बिटिसिनि सरकारा थिरांथा लानांगोनखौ फरायसाफोरा लुबैदों। मख'नाय जायोदि फैगौ 12 जुननिफ्राय जानो गोनां आनजादखौ लानानै फरायसा फरायसुलिफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो थाबैनो मिउजिक एन्ड फाइन आर्ट फरायसालिमानि थाखो बयकट खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानै फरायसाफोरा बृहस्पतिबाराव हारिमुआरि दामग्रा देग्रा खाम जथा सिफुं सेरजा लानानै सोमावसारनायाव बारसोमो। एरैहाय बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट फरायसालिमाखौ सरकारि खालामनांगौ होननानै आसाम सरकारनि बै समनि कंग्रेस सरकार आरो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सरकार आरो हारिमु बिफानजों गोबां खेब सावरायनाय जादों होननानै बुङो। नाथाय सरकारा फाइन आर्ट फरायसालिमाखौ मा खालामनो सानदों बेखौ जेबो बुजिस'नो हायाखै होननानै बुङो आरो बेनि थाखाय बिटिसि खुंथायनिफ्राय जेसे हायो एसे नोजोर लाखिनांगौ नाजागोन होननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंबावो।